मानो गाबखो नों? नाथाय आइनो मुलि बायनो फैसायानो थोआसै। आं दा मा खालामबावनो दे? बेसेबां नांगौमोन? 2,000 नांगौमोन। आंनाव दंमोन। मा? नाथाय आं नोंनिफ्राय माबोरै लानो दे? लानायालाय मा जानो? अके बिदिबा बर'सा, थेंक इउ स' माच। दे होमबा दोनथ'नोसै दे। दे। आयंआथ' माथो जेबोआनो जायाखै, लोमजायाखैबोमोन। मानो थगायहरखो नों? दे साम्बि, आंजोंखि सोरबा हायो? बेसेरा बर'साखौलाय मानोथो बिदि थगायहरनांगौ जाखो? साम्बिलाय, बर'सायालाय इम'सनेल ब्लेकमेल खालामबानो गोसोआनो गलिखायो। बेखायनोथ' आंजों थगायजायो। बा एसेबां सैथान ना नोंबो? माथो सानदों? आयु, मानो दाबो सफैया दे? र' दसेखौनो नेबावनोसै आं, दा फैगोन खोमा। जुमि। सफैबायानो माथो। औ। आरो मानोथो एसेबां गोबाव जायामोन? बर'सा, मा बेलाय? नोंनो गिफ्ट लाबोदोंमोन। बेखायनो गोबाव जादों नङा होमबा? औ। ओमफ्राय बर'सा, आं मैया बुंनाया? आं लाबोखादोंमोन। बर'सा, you are so sweet. जेबो नङा दे, नोंनि आइया मोजां जाबानो जाबाय। थेंक इउ बर'सा, बिदिबा थांनोसै ने? थ'दो। मिथिगौना बर'सा, आइनो मुलि बायनो नों रां हरामोन बादि मा जागौमोन? येस सार। आं अर्डार हरनोसो नागिरदोंमोन। अके सार। आच्छा, थ' बिदिबा बिरियानि प्लेटसे लाबोदो, आरो कफि 2, आरो मम' प्लेटसे। जागोन सार। आरो नों माबाफोर अर्डार खालामबावनोमोन नामा? नांथ'ला दे, नों अर्डार हरनायानो जायो। दे बिदिबा। बियाव ओइ जुमि, माखौ सानहाबबाय थाखो? जेबो नङा। रिंखां। औ, माबे जुमि? आं दसे वाशरुमाव थांनानै फैनि। औ दे। ओहो, बिदिबा नोंना जबा बेसो नामा? वेटारनि? आंथ' मिथिनायानो नङामोन माब्लाबाबो। जुदि आं दिनै बे रेस्टुरेन्टाव फैयामोनबा? मा जाखो बर'सा? मा? आंखौनो लाजिबाय नामा नोङो? आंलाय सानदोंमोन नोंखौ माबाफोर मोजां जबसो मावो खोमा होननानै, नाथाय नोंथ' वेटारसो ओंखारबाय। नोंबायदिजों रायलायबाय थानो आंहा सम गैया। बाय। मा बुंदो जुमि। नाथाय बेखौथ' नोंबो मिथिखागौ, आंहा सासे बिनानाव दं, जायनि थाखाय
आं जेखौखि जाया जबखौनो मावनो गोनां जादों आरो बेखौथ' नोंबो मिथिखागौ दानि जुगाव मोजां जबखौ ओरैनो मोनलाबाया नों आरो नोंनि जब I don't care थुदो जोंहा बेलेग रेस्टुरेन्टाव थांसै आया अर्डारखौ हरखाबायमोन ना दे नांथ'ला दे जोंहा बेलेगाव थांसै आं बाबाय बेयावहाय दे बिदिबालाय औ थुदो आदा आगै अबाव थाङामोन नोंलाय आं गेलेहैदोंसोमोन आदा ओमफ्राय माला फैखो नों आदा दासो मोनफैदोंना ने र' बिदिबा आदा आं नोंनो दै लायनो दे नोंनि दै लाबोनायखौ लोंबाथाय आंना माइनानो फ्रेश जाखायो आगै र' आदा